তেওঁলোকে 17 বছৰত কামে কৰা নাই। ৰাস্তাটো আমি পাইতো খুব ভাল লাগিছে, যেমন ধনঞ্জয় ছাৰক আমি বহুত ধন্যবাদ দিছোঁ। যোৱা 17 বছৰে আমি বিপিপৰ দিনত আমাৰ ৰাস্তা ঘাটবিলাক হোৱা নাছিল, তেওঁলোকে 17 বছৰত কামে কৰা নাই। গতিকে ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ লগে লগে এই 4 বছৰত আমি এইটো ৰাস্তা 7 কিলোমিটাৰ গুড অইলৰ দ্বাৰা আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। ধনঞ্জয় जोङो माबोरैहाय जोंनि बेकार समस्याफोरखौ जोङो सल्भ खालामनो हागोन, जों बेखौबो नोजोर होनांगोन। आरो जोंनिया मा, जोंनि आइ आफा रायजो राजानि जे न'खरफोर, दा बे न'खरफोरा जाहाथे खथि जाया, जों बेखौबो नोजोर होनांगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आङो नैबे गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। सिगांबो आं नोंसोरजोंहाय एसेसो फंनैसो बे भिडिअनि सोमोन्दै बुंनानै होखाबाय, आंनि गोसोनि जे मोन्दांथि बेखौहाय। नाथाय दिनैनि समावहाय आङो बे भिडिअखौ मानो लाबोदों, आङो बे भिडिअखौहाय नुनानै गोसोआवबो गोजोननाय मोनदों आरो माखासे बाथ्राखौहाय खोनानानैहाय आं दुखुबो मोनदों रायजोफोर। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायनो बे भिडिअखौ नोंसोरनोहाय दिन्थिनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, जानांगौ नोंथांमोनाबो गोजोननाय मोनदों बेबायदि मोनसे सेन्ट्रेल जेलावहाय जोबनानै दोनजानाय, एसेबां बोसोरसिमहालागै जेलावनो थानाय बिथांमोनखौहाय लकेलनि मोनसे जेलाव लानानै फैनायनि थाखाय जानांगौ नोंथांमोनाबो मोजां मोनदों, जायफोरनि गोसोआ मोजां ना। नाथाय माखासे अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा बिथांमोननि सायावहाय गाज्रि नोजोरबो नायदों जानो हागौ। दिनैहाय आं बे बिसयखौ लानानैनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअआवहाय नुजाफैनाय जादों रायजोफोर। नोंथांमोना गिबियाव एसे खोनासंनानै लाग्रोब्लानो जाबाय। बेयावहाय एक्स एनडेपिनि सा 35नि गेजेरावहाय सासे सुबुङा बासनिफ्राय ओंखारनानै मा बाथ्रा बुंदों नोंसोरो खोनासंब्लानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। रायजोफोर, NLABनि चिफ एम बाथा बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंखो? बिथांनि गोसोआवहाय मा साननाय दङ, जेराव बिसोरो जेलावनो दंखायो, दासिमबो गवाखै, सोलायदोंल'सो जायगाखौहाय। दा बेबायदि थासारियावबो एम बाथा सारा गावनि फिसा फिसौ आरो गावनि बिसि न'खरफोरखौहाय सानदोंना सानाखै? आं एसे गोसोआवहाय दुखु मोनदों रायजोफोर। सुइजारलेण्डनि सोदोबखौहाय एम बाथा सारनि खुगानिफ्राय जों माबोरै खोनाखो आरो बिथाङा मा साननानै बे बाथ्राखौ बुंखो? जेरावहाय जोंनि देशा सुइजारलेण्ड नङा, जों भारतआवसो दङ, अब्ला एम बाथा बायदि सासे चिफ जालायनानैहाय, मोनसे पार्टीनि चिफ जालायनानै बेबायदि सरकारखौ इनसाल्ट खालामनायनि सोदोब माबोरै बख'खो? जोबोद दुखुनांथाव दे रायजोफोर। गोथौयै बुंनो थाङोब्ला एम बाथा आरो हाग्रामा महिलारि सेम, जों एखेखौनो नुयो रायजोफोर। हाग्रामा महिलारि साराबो अस्त्र हमनानैहाय सासे लिडार जाबोनाय। बै समावहाय बर' रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्थाजोबमोन, गोरों गोरा दङब्लाबो आसामिसफोरजोंहाय थगायजानानैहाय बिसोरनिनो आथिं सुग्रा जानानै थानाङोमोन। दा बेनिखायनो सासे अस्त्र लाग्रा हिसाबै हाग्रामा महिलारि सारखौहाय चिफ बानायबोदों। नाथाय दिनैनि समावबो NLABनि चिफ हिसाबै एम बिबानखौहाय जोङो मुंख'नाय जायो। दा बिथाङाबो सानदों नामा गावनि पार्सनेलि गाव हारसिंनो गासैखौबो मावजोबगोन होननानैसो बिथाङाबो सानदों नामा? बेनिखायनो दिनै सुइजारलेण्ड सोदोबखौ बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बे भाषाखौ बुंदों। आरो सुइजारलेण्ड सोदोबखौहाय अपोजिशन पार्टीनि माखासे मानसिफ्रा 5 बोसोरनिफ्रायनो लानानै बुंबोगासिनो दङ, दिनैसिमबो बुंगासिनो दङ। मानो बुंदों? इनसाल्ट खालामनो। न'खर न'खर साख्रिनि सोदोब इनसाल्ट खालामनो। बे बाथ्राखौहाय बिटिआर एकर्ड जानायनि सिगां इउपिपिएलनि CM प्रमद बर' सारा 3-4 बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौ लानानैनो माब्रै
गाख्लायनो हागोन माबोरै लाजि फोनांनो हागोन बेखौल' सेस्था खालामनानै अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा खोथा बुंगासिनो रायजो जों लाजिलायनांगौसो बे एखे सोदोबखौनो बुंबाय थानो जों लाजिनांगौ आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां बिपिएफ पार्टिया नाम्बार 1 बिजेपि पार्टिया नाम्बार 2 इउपिपिएल पार्टिया नाम्बार 3 बे सोदोबाबो इउपिपिएल नि देरहानायनि उननिफ्राय जेब्लानाखि बिसायख'थिया फैदों बे समनिफ्रायनो बे सोदोबखौ बाहायबोगासिनो दङ बिपिएफ नि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिथांमोना देरहाबोगासिनो दङ नाथाय सरकार दानायावहाय फेलें जाबोगासिनो थिग बेबायदिनो फैबाय थानाय समावबो उल्था जागोन नायबायल' थारायजोबो बिजेपि पार्टिया हारसिं गेलेगोन होनदों ना एलायन्सआव थाया होनदों नाथाय सरकारखौ सोरजों दागोन इउपिपिएल पार्टिखौ लानानैनो एनडिए नि सरकार दागोन बिथांमोना सिंजों सिं खोथा दंलायखायो आं सिदा खोथा बुङो इउपिपिएल सरकारखौहाय बिजेपि पार्टिजों एलायन्स जानायनिफ्राय माब्लाबाबो दानागोन रावबो हारसिं पार्टि दानो हाया सोरबा बिपिएफआनो हो सोरबा बिजेपिआनो हो सोरबा इउपिपिएलआनो हो दा जों क्लियारलि खोथाखौहाय जों खोनाखादों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्रायनो जों खोनाखादों जि जायगायावहाय इउपिपिएलआ हास'हैया बेयावहाय बिजेपिआ मदद होगोन जि जायगायावहाय बिजेपिआ हास'हैया बेयावहाय इउपिपिएलआ मदद होगोन सरकारखौ दागोन मोननैजों लोगो नांनानै बे बाथ्राखौहाय जों मोजाङै मिथिखाबाय रायजोफोर गिनांगौ गैया इउपिपिएलनो सापर्ट खालाम मा डेभेलप नांगौ जालांबाय थागोन बियो मिथिबाय दा रायजोफोर नाथाय बिपिएफ पार्टिनो जोङो जुदि सापर्ट खालामोब्ला हरैबो दिन्दां ओरैबो दिन्दां दिन्दांदां जानानै थागोन बर' रायजो राजाफ्रा रायजोफोर दानिया फै जोङो पर्बतजरानि बासबारियावहाय मोनसे मोब्लिब कारखाना दिहुननायनि सायावहाय गोबां बर' रायजो राजाफ्रा दासिमबो बेले बेजे जागासिनो दङ दासिमबो अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा गोबांथार हेंथा होगासिनो दङ नाथाय बिनि सायावहाय पर्बतजरायावनो गासैबो जानो थांगासिनो दङ जेरैहाय हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय क'क्राझारावहाय मोननै मोनफा डेभेलपमेन्ट खालामदों बिनिफ्राय बांसिन पर्बतजरायावहाय जानो थांगासिनो दङ दा पर्बतजरानि रायजो राजा बिथांमोना नोंथांमोनासो मिथियोना मिथिया दिनै रेल कचनि फेक्ट्रियाबो पर्बतजरायावनो जानो थांगासिनो दङ टार्मिनेल पावार प्रजेक्टआबो पर्बतजरायावनो जानो थांगासिनो दङ आरोबाव गोबांथार माखासे साइडआवहाय कम्पानिबो पर्बतजरा ओनसोलावनो जानो थांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे इउपिपिएल सरकारा प्लान पलिसि खालामनानैहाय बर' हारिनि माखासे जे मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौहाय इउपिपिएल सरकारा मावनो थिरांथा लागासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना साननानै ला दिनै टार्मिनेल पावार प्रजेक्ट गायसनबायब्ला गाबोननि समावहाय माबा मोनसे सिमेन्ट फेक्ट्रि लाबोयोब्ला समफोर इटा फेक्ट्रि लाबोयोब्ला आरो गुबुन गुबुन समावहाय गुबुन गुबुन फेक्ट्रिफोर लाबोयोब्ला बिनि उनावहाय सफ्टवेयर कम्पानि बिनि उनावहाय कल सेन्टार बेफोरबायदि जुदि जोंनि बर'नि गेजेरावहाय सोमजियोब्ला अब्ला जोंनि बर' हारियाबो निश्चय मोनसे गेरेमसा रायजो दालांनो हागोन रायजोफोर दा बेखौ साननाया मोजां दानिया फै जों खोनासंदोनि TCLCC नि सासे आफादगिरि बिथाङा मा खुगा बेखेवदों पर्बतजरा बासबारि टार्मिनेल पावार प्रजेक्टनि सोमोन्दै खोनासंदो खालामग्रा मानसिया सोर दा बेखौथ' जोङो नुदोङो दा जोंथ' खाफाल गोनां होनो जों बुंनोसो सानो जिहेतु बेयाव रेल कच फेक्टरिबो जासिगोन अलरेडि कमप्लिट हाया फाइनाल गासिबो जाजोब्बाय आरो बिनि ग्राउन्ड जे माबा दङ प्लेन एस्टिमेट बेफोरखौबो बानायगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंना बे खाथियावनो आयुष हस्पिटाल जागोन 50 बेडेड आयुष हस्पिटाल बेबो टेन्डार जाखांजोब्बाय आरो बेजों लोगोसे जोंहा पलिटेकनिकेल कलेज जागोन दा बाथ्राया जाहैबाय दा नैबे माबा टार्मिनेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलनिफ्राय जे टार्मिनेल पावार प्रजेक्टआ जोङो बै बिथांमोना बेनि जेनाखि एसेन्सियेल आरो बेवहाय पसिबिलिटि
बेखौ नायनानै हयथ' बिथांमोना बेखौ सार्भे खालामफैदों दा जोङो वेलकामसो खालामनो नांगौ मानो होनोबा जे पर्बतजरा ओनसोलाव नोंथांमोना सार्भे खालामनानैबो नायनो हागोन आरो जोंनि मोनथिनायावहाय बेयावहाय पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो 500निबो बारा मानसिफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय हायद्राबाद हारियाना बायदि जायगायावहाय लेबार मावहैनानै दङ दा जों आसा खालामनो हायो दिनैहाय नैबे रेल कच फेक्टरियानो जाथों बा थार्मेल प्रजेक्टआनो जाथों बे थार्मेल प्रजेक्टआ जुदि जाफैयोब्ला निस्सय बेवहाय जोङो बे मानसिफोरा जोङो बेवहाय एंगेज जानो हागोन आरोखि दा मानसिफ्रा बेवहाय बिथांमोना एकदम पियरलि राजनिति खालामनानै जोंनि बे रायजो राजा आइ आफा सादा सिदा गामिनि रायजो राजाफोरखौ बिसोरो माने मिसलिड खालामफैनायखौ जों नुदों बेवहाय बिथांमोना बुंबाय थादों जे न'खरा बेवहाय गासिबो माने इभेक्सन जागोन होननानै खिन्थु जोंनि मोनथिनायाव जोंबो रायलायबाय थादों जे माब्रै जोङो माने न'खरफोरखौहाय जोङो बासायनो हागोन दा बेखौ जोङो नायनानै जों रायलायनानै जों मोनबाय जे बेवहाय खुनु गंसेबो न'खरा बेवहाय इभेक्सन जाया आरो बरन्स बिथांमोननो थाखाय दा हानि एलटमेन्टनि जेनाखि खामानि बे एलटमेन्टनि खामानियाबो फ्राय जागासिनो दङ आरो बेयावहाय जे मावनानै जानो जे हाफोर दङ बारि बागानफोर बे बारि बागाननिखौबो दा एलटमेन्ट होनो थाखाय सरकारा बेखौ थिरांथा लादों बेवहाय मोनसेबो न'खरा बेवहाय खथि जाया गामियाबो बेवहाय खथि जाया खिन्थुबोला बे हाग्रा सिङावहाय हयथ' सोरबा 100 बिगा 150 बिगा हा सानै साथाम जुदि बेवहाय दखल खालामनानै दङब्ला बेयो हयथ' बेनि सायावहाय सरकारा बिबेसना खालामगोन जे मा खालामनाय जागोन मा खालामनाय जाया खिन्थु दा सोरबाया बे गोजाननिफ्राय फैनानै बे थार्मेल प्रजेक्ट पावार जुदि जायोब्ला बेवहाय पलुसन जागोन मा जागोन हेनटेन जागोन बायदिसिना होनफैदों खिन्थु जोङो नुदों जे बेबायदि थार्मेल प्रजेक्टआ दिनै खालि बे जोंनि जायगायावल' जायाखै बेवहाय गोबां जायगायाव दङ खाथियावनो जोंना सालायखाथियावबो दङ जोंना ओरै बेंगलावबो नै बावाखै नै दाखालिसो बेंगल गभर्नमेन्टआ बे जिन्दाल कम्पानिनो मोनसे होबावबाय बेयावबो बसायबाय बावाखै नै दाखालिसो बसायदों दा जोंनिया जाहैबाय जे जोङो बे ओनसोलखौहाय जोङो माबोरैहाय जोंनि बेकार समस्याफोरखौ जोङो सल्भ खालामनो हागोन जों बेखौबो नोजोर होनांगोन आरो जोंनिया मा जोंनि आइ आफा रायजो राजानि जे न'खरफोर दा बे न'खरफोरा जाहाथे खथि जाया जों बेखौबो नोजोर होनांगोन जों बुङा जे मोनसे प्रजेक्ट बानायनायनि गेजेरजों जोंनि आइ आफा रायजो राजानि न'खरफ्रा जाहाथे उच्चेत जाथों जों बेखौ मालाबाबो लुबैया आरो बेयाव जों मदबो गैया जोंनि खोथाया जाहैबाय जोंनिया डेभेलपमेन्टआबो जानांगौ आरो जोंनि आइ आफा रायजो राजानि जेनाखि न'खर बिसोरबो जोंना बासायनांगौ आरो जोङो मोननै साइडजोंबो जों नोजोर होनानै बेखौनो जोङो सरकारखौबो जों खावलायदों जे जोंनि सम्पतिया जाहाथे खथि जायालासेनो जाहाथे बानायो बेखौ जोङो बुंदों आरो रायजोफोर भिडिअ'आबो गोलाव जायो बेसेखिनिखौनो आङो बुंनानै रायजो राजाफोरनिसिम गोरोन्थिखौ निमाहा बिनाय जाबाय जुदि नोंथांमोना गोरोन्थि नुदोंब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों जोबजासे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि